जिंदाबाद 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 UPPL जिंदाबाद जिंदाबाद UPPL जिंदाबाद जिंदाबाद साइको मुसुमतारी जिंदाबाद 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 long live साइको मुसुमतारी long live नि गेजेरजों नोंथांमोनखौ साबायखर बावबाय आरो दिनै आं बेंटल प्राइमारिनि सासे प्रेसिडेन्ट जानानै जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै जोङो जे सायखं सार बसुमतारीखौ देरहानायनि थांखि लानानै दिनै बेंटल प्राइमारि अफिसखौ बेखेवनाय जाबाय। जोङो बेयावनिफ्राय जोंनि प्राइमारियाव जेसेबां जोंनि भटारफोर आरो सापर्टारफोर खौसे खालामनानै जोङो भट जे गोबांथार भट मोननानै खमसे खम जोङो 3000सो जोंनि बेंटल प्राइमारिनिफ्राय भट लानानै जोङो सायखं सारखौ जोंनि बेंटल प्राइमारिनिफ्राय देरहाहोगोन आरो बेखौ लानानै दिनै साननैसोनि सिगां जोङो 60 जन बायदि जयनिं आरो दिनै जोंनि बेंटल प्राइमारिनि आन्डाराव 67 नैबे साननैसोनि गेजेरावनो जोङो 120 बायदिसो जोङो जयनिं लानो हाबाय आरो जयनिं दंबावो फैबावगोन। बेनिखायनो आङो दिनै जोबोद गोजोननाय मोनदों आरो आं आसा खालामो जोंनि बेंटल प्राइमारिनिफ्राय सारा बिपुल भट मोननानै देरहानाया खाथां। दा जोङो बेंटल प्राइमारिनि गेजेराव बा सिङावहाय जोङो जे BPFनि बिजाथि सुकुर सिं मुसाहारि बिथांखौ जों मिथिनो मोना सिनायनो मोना। बिथांखौ जोंनि बेंटल प्राइमारियाव माब्लाबाबो नुफेराखै आरो जोंनि जे भटार्सफोर सापर्टारफोर रावबो सिनाया बिथांखौ। बेनिखायनो दा BPFनि केन्डिडेट सुकुर सिं होनोब्ला आन्दायनायसो फैयो। बेनिखायनो जोङो आसा खालामो सुकुर सिंनि थाखाय जोंनि बेंटल प्राइमारिनिफ्राय जे सापर्टारफोर आरो भटार्सफ्रा बहुद खम जे गावसोर जे बेंटल प्राइमारिनि आन्डाराव जेसेबां पार्टि वार्कार्सफोर दं बिसोरल' जागोन। नाथाय जे सापर्टारफोर बिसोरो जोंनि आन्डारावनो दं आरो जोंनि बेंटल प्राइमारिनि सिङावनो दं। आं बेखौ लानानै जोबोद गोजोननाय मोनो आरो जोंनि सापर्टारफोरखौ आङो हामबाय होयो। बेवहाय रावखौबो जोङो बेयाव एफेक्ट होगोनखौ जोङो नुवाखै। दिनै जोङो BJPखौ साननो हायो। BJPआ दिनै जोङो मिथिनो मोनो बेंटल कलेजनि सासे प्रफेसर सोमखोर सार होननानै, नाथाय बिखौबो रावबो सिनाया आरो बिनि थाखायबो रावबो केन्डिडेट रावबो भटार्सफ्रा बेनो भट होनाय नङा। मानो होनोबा दिनै जे बेयाव जयनिं जानायजों लोगोसे नोंथांमोनहाबो आरो बेयाव सारा जोंनि बेंटल प्राइमारिनि सिङाव थानाय रायजो राजाफ्रा मिथिनो मोनो जे बाङालिफोर होन नेपालिफोर होन आरो बिहारिफोर होन जिखुनु जाथि जनगोष्ठीयानो जोंनि UPPLखौ मोजां मोननानै लोब फैदों आरो बिसोरो जोंजों खामानि मावफादों आरो बिसोरो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिसोरो खुसि जोंनि सिगाङाव फोरमायदों। बेनिखायनो जे कंग्रेस आरो BJPआ जोंनि बेंटल प्राइमारिनिफ्राय भट मोननांगौआ बहुद कठिन।